बिदि थाबाय थानानै जाला जोङो। बिदिबा बाहायनोसै एसे खायदा बोराय। माथो नोंसोरखि जोंखौ जोबनो हाबाय हादुआफोर? नोंसोरखि जोंखौ किडनेप खालामनो हाबाय? मायासै आं माया। जुरिसै आं। ड्रामा स्टार्ट। आयौ मा जाखो नोंलाय? सोरबा दङ ना खाथियाव? नै मानसिया माबा जाबाय बोरैबा जाबाय। आयौ मा जाखो नोंलाय? दाना मा जाबावनांगौ? सोरबा दङ ना खाथियाव? नै मानसिया माबा जाबाय होनदों, जोंखौ बासायफै। आयौ माथोबो होला नोंलाय? र' दे थैथ'नाङा दे र'। आरे सोरबाथ' बासायफैदो आंनि लोगोखौ। सोरबाथ' बासायफैदो होनदों आंनि लोगोखौ। आयैये जेबो माथोबो होला नै नायफै होनदों। मा जाबावगोन दाना? मा जाबावगोन? मा होख्रावबाय थादोंलै? आयैयो नुवाखै नामा मानसिया मा जाखो? मा जाखो बेलाय? मा जाखो होनबाय थानांला, आदा खाथियाव फैनानै नायफैनाय एसे। माथो जामारखो बेलाय? बोरो? दला जोंखौ किडनेप खालामग्राना खिन्थानि आं एबार लादो दला। सोर नोंसोरलाय हा? बिराद गोजौआव थांनो गोसो नामा नोंसोरलाय? बेखायनो जोंजों पंगा लादों? सोर सानदों नोंसोरलाय जोंखौलाय? Let's rock baby. Of course sweetheart. नोंसोरसो बिदि? आयौ माथो डेन्जार बुस्थुआनो दंलाय नोंसिनाव। दाथ' बिदिबा जों थैसिगोन ना जुरि? माथो खनसे गावबानो सेस। दानो गावनोसै नामा नोंसोरखौलाय? मा मिनिदों नोंसोरलाय? जों होनाल' खालामनाबो देखायो। गाज्रि मानसिखौनो किडनेप खालामफ्लांबाय नोंसोरो। सोर बेलाय जोंखौ किडनेप खालामफिनग्राया? बेबो गवा नायगोन बेखौबो। बेनिफ्राय ओंखारग्रोनांसिगोन। आंनि फिसायखौबोथ' लेंहरबाय जानांगौ बिसोरो। नाथाय टेनसन नट। माथो मा सानो नोंसोरलाय? नोंसोर जोंखौ किडनेप खालामदों? नङा नोंसोर जोंखौ किडनेप खालामाखै। जोंसो गोसो जानानै नोंसोरजों फैदों। जों बैखौसो नायनो फैदों, जोंखौ सोर किडनेप खालामफिना। बहा दं बेलाय? नोंनि हिन्जावखौ नागिरदोंना नों? जोंनि कब्जायावसो दं नोंनि हिन्जावा। सोर नोंसोरलाय? नोंनि खैफोद। हिर' नोंनि हिन्जावखौ मोजां नांगौबा जों जेराव लेंहरगोन बेयावनो फै। दे थांगासिनो। जुरिखौ सोरबा किडनेप खालामबाय। मा? सोर? आरो मानो? मिथिया। मा जाखो? जुरिया लोगो मोनबाय नामा? मोनथिबाय आं जुरिया अबाव दं। इयो बहा दं बेलाय जुरियालाय? लोगोनाव दं। मा? सोर लोगो बेलाय? मालायबा सोर लोगो, जायखिया लायनो थांगासिनो। दे होमबालाय लायना फैदो। दे जागोन। ओमफ्राय नों थांगासिनो नामा बिसिनावनो? थांनो नागिरदों र'। ओमफ्राय मानोथो फन खालामाखै बेलाय? फना मा जायानो? बेट्रि गैयानो फना। गावनि सोरबा लोगोनि नाम्बारजोंसो हरदों आंनोबा। दे होमबालाय मिथिबाय, मोजाङानो जाबाय। बेखौनो जोंहा जि सिन्था जागासिनोमोन, बहा थांखो सानना। बारा सिन्था खालामनाङा, दोनथ'दो। आइनोल' सोंबा खिन्था। दे जागोन दे, खिन्थागोन आङो। जुरिया बिदिबा सोरबा लोगोनावसो दंहैयो आरो। दे बिदिबालाय मोजाङानो जाबाय, मिथिबाय। बेखौनो बहा थांखोसो नंदोंमोन आङो। आइनो खिन्थाहैनोसै आङो र'। बेस्रा आइयाबो सिन्था जागासिनो ना बहा थांखो सानना। थाङा नामा थुदो? बर'सा माबा जों थाङाबाबो जासिगोन खोमा। मानोबा? दासो सोरांनि फन फैदोंमोन, ओमफ्राय जुरिया अबाव दं मिथिबायनो। मा? सोरबा लोगोनावसो थांदोंनो जुरिया, बेखौनो सोराङाबो लायनो थांबाय। मानोथो जेबो खिन्थाहराखै बेलाय? माने बिनि फना अफ जाबायनो, ओमफ्राय लोगोनि फनजों खिन्थाहरबायनो सोरांनो। दे होमबालाय मोनथिबायबाथ' मोजाङानो जाबाय। दासो गोसोआबो स्रां मोनबायना। दे होमबालाय माथोबाव। दाथ' बहा थांदोंबो मिथिखाबायना। आइनो खिन्थाहैनोसै आङो, नङाबा टेनसन जाबाय थागोन ना आइया। खिन्थाहैबानो जाबाय। आयै नै बिहामजो, हा मारै जाखो खबरालाय? सोरां आबैयालाय फन हरफिनदों ना हरफिनाखै आइ? सोराङा नै दासो फन हरदोंमोन। ओमफ्राय हा माथो होनहरनाय बिहामजो?
जुरियाखौलाय लोगो मोनदोंना मोनाखैनो? आहा अबायदि थांदोंनो ओमफ्राय? माबा आयै जुरिया सोरबा लोगोनावसो दङनो आयै। आयु लोगोनाव? ओमफ्रायलाय सोर लोगोनावथो थांखोनो बेलाय? माबा आयै गावनि सोरबा लोगोनावसो थांदोंनो। हाथायाव माने लोगो मोनब्रबनानै थांदोंनो दसे। आयु बेखौनो जि गिबायसोमोनहाय आङो। हाबाब माबा माबिसो सानफ्रांलाय लांबायमोन आंहा। ए ओमफ्राय मानोथोलाय खिन्थाहराखै बेलाय? खिन्थाया मुवा बिदि थांबाय। माबा आयै फना बेट्रिया चार्ज गैलामोननो, बेखायनो फना अफ जानायखाय खिन्थाहरनो हादिया। आयु हाथायाव थांनाया बिदि थांब्रबबाय होनबा बियो? न'आव फैग्रोना थांबाबो जायोमोनलाय। ओं आयै माने ब्रा लिंबाय थानायखाय थांदोंनो। हे इसोर दे बिदिबालाय लोगोनाव थांदोंबालाय थांदोंसै। गोसोआव गिनाय मोनलाय लाङोहाय बेफोरबायदि खिन्थाया मुवा थांबा। ओं आयै बेखौनो सोराङा लायनो थांबायनो, उनाव ज' फैसिगोननो सानैजों। ए दे हामबाय बिदिबालाय। ओं नङाबालाय बरसाजों आंजोंबो पुलिस स्टेशनावसो थांनो नागिरबायमोन आयै। दा गाव लोगोनाव थांदोंबालाय जेबो नंला दे। ओं ओमफ्राय आबा सोराङानो खिन्थाहरमारदों दा? बिहामजोआ फन खालामना खिन्थाहरदों? ओं आयै खिन्थाहरदोंनो। ए दे बिदिबालाय। हाबाब दसेनो सिन्थासो जाबायमोनहाय आङो। बेनोथ' आयै न'नि मानसिया खिन्थाया मुवा अबबा थांबा गिनाय मोनलाय लाङो गोसोआव। नङाबा दसेनो ओरैनो बोथोरफोरा बारा थिग नङा नालाय। हाबेबा सोर लोगोनाव थांखो? जानोबा आयै गावनि सोरबा सिनायनाय लोगो खोमा। दे आबा सोराङाबो लायनो थांखाबायबालाय जेबो नंला। ओं आयै। ओमफ्राय मा ओंख्रि संबावनोथाय आयै दा मोनायाव? देहाय संलाबाय थादो बिहामजो जेखौ मेखौनो। ओरैनो ओंख्रि मोनसे ओमफ्राय भाजा एसे एवबानो जाबाय दे। दे होमबालाय आयै। एमु मा खालामबाय थाखो नोंलाय बावलाय? जेबो नङा ओरैनो दसे जिरायनायानो आङो। अखा हानायखौ नुवाखै नोङो? ओं नुदोंथ' आरो होमबाबो मोजांसो मोनो आं अखा हानायखौ। जायखिया अखा हाबा बिराद मोजांसो मोनो आङो। आच्छा बिदिबा अखा मोजां मोनो नों? ओं माथो नोंलाय मोजां मोना नामा अखाखौ? बायोसोलां अखाखौ। मानोबा? लामाफोरा लेथ्रा जायोना। ओं होमबाबो मोजांसो मोनो आंहा। नंगौना? माथो ओमफ्राय बरसा जुरिमोनहाबा माला फैबावगोनलाय दा? दायो फैगोन मालाय। ओं सोरबा लोगोनाव थांदों होननायखायसो गोसोआ मोजां मोनलायलायबाय आङो। सोरबा किडनेप खालामबाय सानदों नामा? थेस मा होनलाबायथारो गावहा? नों गिबाय होनबाय नालाय। थु बेबायदि दाजाथोंबो। सोरनिबानि बेफोरबायदि बुङो नामा सोरबा? आदिथना जुदि बेबायदि जामारदोंबाबो ना? जेबो नङा। मा होनखो? ओं जेबो नङा। माथो जाखो किडनेप खालामनायालाय? जुरियालाय मानोथो गिनांगौ जाखो? मानोबा? मानोबा माने जाय बेखौ किडनेप खालामगोन बेसो गिनांगोन दा। मा? ओं जिबायदिखा जुरिया। बेखायनो जेबो सिन्था खालामनाङा। एसेबां मिन्थिगौना नों बेखौ? माथो आंनि बेस्ट फ्रेन्ड नालाय। अखायाबा दिनै मा गोसो जानानै हालाबायखो? नों मोजां मोनो नालाय बेखायनोथ' हानो थिनदों आं। नों हानो थिनदों? माथो आच्छा जि बिदिबा नोंसो थिनग्राया। ओमफ्राय बरसा नों दानो बिफा जानो लुगैबायबा आरो? माथो आंथ' नामबो सानखाबावबायसो। नामबो सानखाबावबाय? माथो जानला मोनला होनखायो दा नोङो। जोंनि नामजोंनो नाम बानायदों आं। आयु मा नाम बानायखो जोंनि नामजोंलाय? बानायबायब्रा। जोंनि नामजोंथ' आंसो दोनखांबायना लोगोरियाव इसा। इमिनि इ बरसानि सा इसा। जि मोजां मोनना नामा? आरो मोनसे बानायबावदोंना आं। आच्छा मा नाम बेलाय खिन्थादो?
दानो खिन्थाथ' आलां बोरैसा नोंजोंबो मा जागोनथाय आरो आंथ' बिराद अनखागोन दा नंगौना माथो आंनि जिउनिफ्रायबो बांसिन अनगोन आं आयु आयु सिमांफोराथ' जि गोलाव गोलाव नुखाबाय माथो नोंलाय जाफुंगोनबा माला नों जाफुङोबानोथ' जाफुंगोन ना मानिथ' खमै दं आंनि जिउआवलाय आं ओंखाम संहैनोसैलै बर'सा नों थाथ'दो दे जिरायथ' बेयावनो नङाबा एमे नोंखौथ' आं ओरैबायदि अनगोन आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनगोन आं मालाबाबो दुखु होआ नोंसो माला बुजिबावगोन माथो सोराङाबो जुरियाबो फैयासै मोनागुलायबाय माथो दाबो सफैयासै सानैबो सोराङाथ' जुरिखौ लानानै फैगोन होनदोंमोन ना माथो सफैदिया ओमफ्राय बहा दं नोंलाय सोरां जुरिखौ लायनो थांनायनि एसेबां गोबाव ना आयु आयु फनबो हरबाय बायबाय आङो सानैनाबो फनानो नांबावला सोरां नोंथ' खमसे खम खिन्थाहरनो हायोना फैगोन ना फैया होननानै गैया बेबो गैया ना सानैबो माबाफोर खैफोदावसो दं नामासै नङा नङा जुरिखौथ' गिखाया आङो जुरिया माबायदि मिन्थिखायो आङो ओमफ्रायलाय सोराङाथ' बहायथो थांखो जुरिखौ लायनाया आयु फनबो हरबाबो नांबावला मा जाखो हे बिदि खालामो नालै ओमफ्राय रुमावनो थानोसो बोरैबा मोनलायलांबाय आङो दान बरसा फैबाथाय गोब्राबनाया जालायगोन बेना मानो बिदि नोंलाय बरसा मानो एसे नेबावबानो जायोमोन ना नोङो हा बरसा दाना मा जाबावनांगौ जाखो मा जानांगौ दै गुदुङा बोरै एमि टेबोलावनो दोनदोंमोन आं मोजाङै नायनाय मोनाखैथ' आं आरो बेयावनो दोनथारदोंमोन आङो नायनाय जगाव सोनानै दोनखाबायमोन आङो मा जाबावनांगौ जाखो माला सोरांबावनांगौ जाखो बाथरुमावसो थाहैनोसै नामा आंलाय बर'सा मा बेफोरलाय गोजांनायाव बिदि लान्सि थायो नामा सोरबा माथो जाखो नोंखौ नायनो मोजां नुथारदों माथो दिनै साइसिन नुदों माथो आच्छा मेगना फिबाय नामा आंखौ नायनानै माथो एथ' गोजानाव थाखो ओरैबो नो थेंक इउ आं बेवहायनो मोजां आरो सना मा सना रुफा बेलाय दे उन्दुदो सिरि सिरिनो बाद दे दानो खिन्थु नामा सनालाय आयु आयु नों जौसो लोंखुमादों नोंलाय हा लोङाखैब्रा मानो लोंनांगौ आंलाय आंखौलाय माला जौ लोंनाय नुवा नोंलाय खोब नुवासो जागोन ओमफ्राय बर'सा बे जुरिमोना माथो दाबो सफैदिया आं फनबो हरबावदोंमोन सफैदिया माथो सानैबो लायनो थांग्रायाबो जेबो खबरानो गैला माथो जाखो ओमफ्रायलाय मालाय आलासि जानो थांनाया हर लाखिबाय आरो दिनै होमबाबोथ' फन मोनसे हरफिननो हायोमोन ना माथो हरदिया फैगोनब्रा फैगोन माथो सिन्था खालामबाय थादों नोंलाय जोंहा सानैजों रायलायनोसैब्रा ओरै फैदो थाङा माथो आङो मानोब्रा मानो आंनि जिउ बुंखादों आं हले बर'सा गोब्राबबाय थानाङा खिन्थु आं उन्दुनो ओंखारसोबाय उन्दुदोब्रा उन्दुदो माथो जाखो जोंखौलाय मा जायगायाव लेंहरखोलै माथो मानसि सासेबो गैयालै जुरिखौलाय मानो लाबोदों बिसोरलाय जोंखौथ' बेयावनो लेंहरथारदोंमोन ना आंथ' जुरिखौथ' जेरैखि जायाबाबो लांफिनगोन आं नङा जों मा जाखो मालाय एफा मोजां उन्दुनायखौ आयु आयु मा जाखोसो होनदों नोङो माथो उन्दुनायलाय सिखारखो नों उन्दुनायखौसो सिन्था जाबावदों बेनोथ' माथो जाखो जुरिजों सोरांजों दाबो न'आव फैयासै माथो फन हरबाय फनाबो नांला माथो सोरांनाबो हर थलायलायबाय माथो बर'सा आरे बाबा मालाय लोगोनाव थांदों नालाय हर थानो थिनबाय खोमा आरो दे सिन्था जानाङा गाबोन फैगोन ना इयो ओमफ्राय मानोथो जेबो फनबो हरासै बिसोरलाय खिन्थाहरनांगौमोन ना गाबोन फैगोन होननानै आरे नोंहालाय माथो जाबाय थाखो ओमफ्राय मालाय लोगोनाव थांदों नालाय होमबाबो सोराङा लायनो थांखाबायमोन ना मानोथो फैयासै बेबो
आरो फनाबो अफसो जाबावबाय। सिरि सिरि उन्दुदोल' गाबोन फैगोन। ओमफ्राय फैयाबालाय? मानो फैया जानांगौ जाखो? गथ' गोरलै नङाना बिसोरो। अब्लाबो गिनो ओंखारोना। सोरां गोनांखाय ना। सिदा सिदा बुङा मानो सोरां गोनांखाय ना। नायलाय बेनाबाथाय आंखौ दस्रासो बुजिलायबाय दानाबा। माथो बेलाय होमबालाय गाबोन रायलायगोन। गाबोन फन हरगोन ना। गाबोनबो फैयाबा लोगोनावनो थांना नायगोन ना। आं उन्दुनो ओंखारबावगोन ना। मा उन्दुआ बेलाय? मालाय एफा मोजां उन्दुनायखौसो डिस्टार्ब। इयो डिस्टार्बसो होनबावबाय नोङो बर'सा हो? न'नि मानसिया सानै गैयानो ओमफ्राय न'आव। आरे बाबा माथो जाखो? मालाय खिन्थालांखादोंना। उन्दुदो। गाबोन फैगोन बिसोरो जेबो सानबाय थानांला। उन्दुदोलै सना माखौथो सानबाय थाखो नोंलाय? जेबो जाया दे सोराङा। गाबोन फैगोन ना बिसोरो? माथो उन्दुदो खि। माला सोरांबावगोनलाय दा? दे नों उन्दुलांबानो सोरांबाय।